गिबियाव महरनि बिगोमा सोरजिगिरि गोथां इसोरखौ हामबाय होननानै बाख्नायग्रोदों, मानोना गोदानै जों साफ्रोमखौ लोगो मोनज्लाय होनायनि थाखाय। लोगोसे दिनैनि गाहाम रादाबखौ नेनानै थानाय माननि नोंथांमोन साफ्रोमखौ नैबे बरसानि फुंखा इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोयो आरो आंनि गोथार अननाय सिबिनाय बयनोबो जासिग्रोहरो। जों दिनै सुंद' समनि जोहै जों सोलोंगोन मिथिनानै पाप मावनायनि सायाव इसोरनि राग एबा बोराबनाय थायो। जागायजेननाय 2 सिरि आन्थाय गाहाम आरो हामाखौ सिनायहोग्रा बिफांनि बिथाइखौ नोङो जानो नाङा, मानोना जे दिनाव नोङो बेखौ जागोन बे दिनावनो नोङो थैनो गोनां जागोन। बासायग्रा जिसुनि फोथायारिफोर, थारैनो मोनसे समनि जि हुकुमा बेनो थामहिनबा दाग्रा इसोरनि सिनायथिखौ रोखायै मिथिहोनांगौनि थाखाय बे फिथाइनि गेजेरजों आदम हबाखौ फोरबोआ गोथार हिसाबै बेंना दोनदोंमोन। ख्रिस्टनियाव थाफ्लायग्रा नोंथांमोन, गाव सोरजिनाय जोंनि मोदोमनि मेगनजों नुहुरस हायै बे गुवार बुहुमाव गोसारनाय साफ्रोम माहारिफोरखौ जिउ आरो मोदोमाव सोरजिग्रा गुबै इसोरखौ सिनायथि होलांनो आरो इसोरनि रागनिफ्राय उदांस्रि मोननो मसेनि जोहै जोंनोबो जि हुकुम होलांदों। जायहा बे हुकुमखौ फोथायनायजों मानिनाय नङा बियो जोबस्रांगोन। नायदे ओंखारलांनाय 20:5 सिरिनि इनिफ्राय। जायहा आंखौ मुगैयो आङो बिसोरखौ साजाय होगोन आरो बिसोरनि जोलैफोरखौ फिरिथाम फिरिब्रैसिम सैहोगोन। फोथायारि नोंथांमोन, बुहुमा जोंनि पापखौ लानानै अराय सम गेलेग्रा फोथार नङा। इसोरनि नोजोर एबा नुनायाव सुबुं माहारिफोरनि आगोमा जिउखौ लाना थांनानै थानाया सायखंबादिसो। थाबथानाय गैया आरो बेखौ रावहाबो हमथानो हानाय गोहो गैया। थारैनो नों मिथिनानै अराय सम गोरोन्थि हाबा मावोब्ला इसोरनि रागनिफ्राय नों बोरै बासायनो? नायदे नाहुमनि 1:6 सिरिनि 2 बियो राग जोंब्ला सोर थांनानै थानो हागौ? बिनि बोराबनायनि राग जोंफ्रुनायाव सोर थावरिनो हागौ? अनज्लायग्रा नोंथांमोन, इसोर फसंना होनाय सोदोमस्रि गोनां मोनसे समनि जोंनि नखरा गनायथि होलांनाय इसोरनि हुकुमखौ नेवसिना हेव गियान एबा मान गैयै खालामनायनि जुनै जोंनि नखरा खौसेनि आंखाल, अनज्लायनायनि आंखाल, निमाहानि आंखाल, मान सन्माननि आंखाल, गोरोन्थि आखुनि जुनै दिनैबो जोंनि नखराव गांनाय उखैनाय आरो सैनायनि हस्पिटेल। नायदे नुजाहोजानाय 2:22 सिरि। नै आङो बेखौ जब्रानि उन्दुग्रायाव गारनोसै आरो बिजों जिनाहारि खालामग्राफ्रा बिनि हाबाफोरनिफ्राय गोसो सोलायाब्ला आङो बिसोरखौ गेदेर नासयनायाव गारनोसै। अनज्लायग्राफोर, नों सानदों नामा बुहुमाव थांनाय एबा जोरनाया इसोरनि होजाखानाय समबादि होनना? नंगौ, नोंहा जेरै इसोरनि हेफाजाब आरो नोंनि सैसोना खामायनाय सम्पतिनि सायाव गोरोन्थिनि जुनै फोजोबस्रांनो आरो दोननो हानायनि मोन्थाय दं, जेरै महरनि बिगोमा इसोराबो नों मिथिना पाप मावफ्लायबाय थायोब्ला बोथोर एबा सम सफैनायनि सिगां नोंखौ फोजोबस्रांनो हागौ। नायदे 1 सामुएलनि 2:31 सिरि। खोनासंदो, आङो नोंनि नखर आरो नोंनि जोलैनि गासै जोहोलाव मानसिफोरखौ सिथारजोबगोन आरो नोंनि नखराव सासेबो बोरायजासे गोथाङै थानो मोननाय नङा। इसोरा बे सुंद' बाथ्रा आरो खोनासंग्रा बयखौबो बोर होथों। मिजिं थिबाय उननि समाव फिन लोगो मोनबावगोन। जों आरज खालामनि। सोरजिग्रा आफा, नोंनि गोथौ आरो गुवार आसा खालामना सोरजिनाय बिसाफ्रा नोंनि सैथोथार राव आरो आब्रुथिखौ बुहुमाव सिनायथि होनांगौनि अनगायै मिथिनानै पाप मावनाय साफ्रोमखौबो निमाहा होना गोथार गोसो लानानै गोदान आगान सुरनो सहाय होदो। जिसुनि मुङाव बिबाय, आमेन।